लामायनो आं फैदों नै उदालगुरि टाउन सफैबाय लोगोफोर जों नै बेयाव हाबनोसै दा शपिं खालामनो मा मोनो मा मोना बरिया थान्दा बरिया मोनो शपिं खालामफैदों बाय वान गेट फ्रि नामा First time. जों गेजार बेसेबां बेसेबां बायो नै गेजार बेयाव बेसेबां दं 1199 कुकारा बेसेबांयाव कुकार दं कुकारनि 1899 एसएस कुकार गोजा 21,000 बेखायनोथ' 20 लिटार दंना 3 लिटार 5 लिटाराव साबा बेसेबांसो मानसि जाजायोथाय ओइ नै बिदिखौसो नांगौमोन आंनो नै इंडक्शन गासिबो मोजां 1599 2599 इंडक्शन माइक्रोवेव सयसल' माथो 6499 अ माबा दंना मा लांनांगौ नोंलाय लादो मा लायो ओमफ्राय ओरैजाय टावेलफोर नै बेग दं लेगेस मानिफ्राय सुरु खालामजेनो 199 239 599 6199 3,099 नैबे फै बेरे गिदिर आरो सलायदों ओरै गालाव प्लास्टिकआव ए ओंखायनोथ' थांसैब्रा नाङो जुदि माबाफोर सुफाफोर बानायोबा बेखौ बायना बेखौ बायबानो जासाबाय बेखौ बायदो आराम फैदो जाबाय केन्सेल गैला गिदिर बानायोबा बेखौबो होनफैदो बुजिस्लाम आं बै होलांफैजोबगोन गासिबो गथ'फोरनि गेलेग्रा मुवा ओरैजाय सेथिनिसो बाय वान गेट वान फायर शट बाहायो बेखौ फायर शट अर लगायनानै लोंग्रा बियो अर लगायना लोंग्रायावसो अर लगायना लाइटार लगायना लोङो बेखौ वडका लगायसिगोन वडकायाव अर लगासिगोन बा बियार गोजा एसे बेयो राम विस्की बे रामनि बियर विस्कीनि बे बियारनि ओमफ्राय बियो माने मकटेल ये वाइन मकटेल बे जुसनि थाखाय बे जुसनि थाखाय बेयो मानि थाखाय विस्की बेबो जुसनि थाखाय दै loं
प्लास्टिक बेखायनो दं बायदिसिना दोनग्रा थेवबो प्लास्टिक गोजा आरोना माल माथा नांगौबा इधर खाने का सामान क्या क्या खाएगा या में खाने का सामान है हानी बटर नी बेरे मडे Ile mau sto me kon thula bai ekon baukra double dong lagan ang nabi dengan target just 9 yeah that's fine what just only fine susting habas na jeng oh red lane gaya mate fox মানে এইটো নাম্বার ইয়াতে আছে না কি খবরতে কি খবরতে 299 First time registration drum nang nama rice maba dengra mairong 6 9 negi biryani rice biryani rice beer jeera rice biryani zira basmati actually না actually 126 gila deh আজি 11 তারিখ মানডে হয় মানডে পর 11 to 15 তে iko dry fruit yang semua nabi uno lunch itu foto kita dan uno lunch se uno daga hiểu đằng thế cả hiểu đông bảo vì thế gài ở quê chúng đấy là cái phật rồi thả lăng đông nít chứ bê sạch cái này à na Suta kempas kempas dulu 11 1119 campus nih maybe मोजां थार माथे गर्ल्स फोरनि Gerata sari jauh, ini banyak. Gurih sop jan lagi dah. Baik kan, nyaman sedang muda. Oh, hah? 500 ni mana? 600 hum nala deh. 200 Hah? 300 Entan. Pudding langsung, kang sih, lang kang. Pudding ni sana. Pudding kaya tu na.
nasi padang merah जाबाय एक समय ले हमें कॉटन गंजा हाँ लालाय मोनसे सान्दुंनि थाखाय नैबे मोजां गोसोमा मोजां गोसोम जाब्ला मोजां बे मा हिन्जावला मोजां नालाय माने मोजां ना जानो गाननाय नायरा मोनसे लाबाय लोगोफोर दा गरम बोथोर नालाय दा गायनाय फुनायाव गाननो थाखाय लाबाय बेबायदिनो मोजां माथो गासिबो गोजा बिसोर गासिबो औ मा कालार नांगौ नोंनो बेबो जाबाय गांनैब्ला गांनै लादो दामाबो नै बारा गैया 100 थाखाल' गांनै लाबा डिसकाउन्ट फैयो बेखौ लाबाय आं लाबाथ' जेबो नखायो बिदिनो लांबाय बासिगासिनो दं ना आमाया नाम्बार गोनांखौ बायो आंबो लानो नाम्बार गोनां मोनसे नाम्बार गैया सिम्पोलल' जानांगौ एले नैबिलाय बेबो मार्का होनायसो नै आमाय बेबो मोजां नै नों फसायनाया मार्का गैया नैबेनि बिलाइनियाबा बिलाइखौ ला बे मार्का गैया 500 थाखा लाखादोरा लादों खनसेनो माथोखाय बांद्राय नाम्बार गोनां गासिबो नाम्बार गोनां आंनिनो दा आबिनो जाबायला नोंखौनो खेबना दोनसै गस्ला बायनायनि डिपि ओरै नाय